মই কৈছে আপুনি চিপৰ কাৰণে আপুনি দাবিদা হৈ আছে কোন খাম্পা কোন খাম্পা नकली खाम्फा आसली खाम्फा सोर नकली सोर आसली खाम्फाखौ बोरै सिनायगोन नोंथांमोना खाम्फा सारखौ नोंथांमोना सिनायनो थाखाय मा आइडेन्टिफिकेशननि गोनांथि जागोन बेखौ फोरमायदों जोंनिया हाग्रामा महिलारि सारा स' जाम्बा खौरांगिरिफोराबो सोंना लायो नालाय बिनिखायनो बिसोरो मिथिया नालाय सोंना लायो बिनि उनाव बायदिसिना एन्सार जायो स' आथिखालाव जोंनि बिटिआरआव बिटिसिआव इलेक्सन फैगासिनो दङ आरो बे इलेक्सन फैनो थांनाय समाव गोबां नेताफोरा गोबां रोखोमनि मोजां रिप्लाय होग्रा जादों आरो बेनि मादाव सबसे टप लेभेलाव कमेडि एन्सार होनायाव फान एन्सार होनायाव जोंना हाग्रामा महिलारि सारानो दङ स' सबसे फानिएस्ट एन्सार होना बिथाङा हायो आथिखालाव मोनसे सोलिबाय थादों जोंनि बिटिसिआव बिटिआरआव UPPL BPF ज' जानांगो बर' हारिया खौसे जानांगो बर'नि पलिटिकल पार्टिया खौसे जानांगो खौसे जानानै इलेक्सन गेलेनांगो खौसे जानानै बेवहाय सासन खालामनांगो खुंनांगौ बिटिआरखौ बिटिसिखौ आरो ओरैबो सोलिदों बिटिआर बा आं दङ बिटिसि बा आं दङ बिटिसिआ सोरनिबा बिटिआरआ सोरनिबा सोरबा सासेया दाबो बिटिसिखौ फोथायो सोरबा सासेया दाबो बिटिआरखौ फोथायो थिग बेबादि सोलिदों आरो एबार नेक्स्ट जों मोनसे नुबाय हाग्रामा महिलारि सानिफ्राय मा बे जाहैबाय मा खाम्फा आसली खाम्फा आरो नकली खाम्फाया मा आसली खाम्फा जानो थाखाय मा जानांगोन गगल्स ससमा गोसोम गाननांगोन गोसोम ब्लेक स्पेक्टेकल्स ना गोसोम ससमा गाननांगोन टाइ कट गाननांगोन आरो बायदिसिना दंबावो आरो ना माने ससमा गोसोम टाइ कट गाननांगोन जुदि टाइ कट गानाखैबा ससमा गोसोम गानाखैबा स्पोर्टिं गाननानै सिम्पल गाननानै जुदि बिथाङा माबा मोनसे खौरांगिरिनि सिगाङाव जुदि बुंदोंबा बे जाबाय नकली खाम्फाया होनदों स' डाबल एक्टिंआसो बुंदों आरो जेनेबा स' हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालाव बेबायदि रिप्लाय होयो मानोना साननै सानथामसो सिगां नोंथांमोना नुदों बिथांमोना खौसे जानायखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे मेडियानि सिगाङाव बुंदों बिखौ बुंदों बिखौ बुंदों आरो बेबाराव हाग्रामा महिलारिनि फाला जालायबाय नालाय बिथाङा बुंलायबाय नकली खाम्फा आरो आसली खाम्फानि डिफारेन्सआ मा स' नोंथाङा मिथिबाय बे जाबाय मोनसे रोखोमनि फान पलिटिक्स सोलिबाय थादों आथिखालाव खौसे जानायनि मुङाव जिखिनि लिडारफोरनि खुगानिफ्राय जों बाथ्रा खोनाबाय थादों बे जाहैबाय मा बेबारनि बिटिसिनि पलिटिक्सआ मा फान पलिटिक्स नकली एन्ड आसली पलिटिक्स आरो बेवहाय खौसे जानायनि बाथ्रायाथ' बेखौ बाद दोनखादों नोंथांमोना आं मैयाबो बुंदों नोंथांमोननो जों मा खालामनांगोन बेबाराव जों पाब्लिकफोरा डिसिसनखौ लानांगोन माबा मोनसे खालामनांगोन बै आसली नकली पलिटिक्सखौ गैया खालामनानै आसली रियेल माने एकदम गुबैथार नंगुबैथारखौसो जोङो बेबाराव सायख'नांसिगोन स' सोर आसली सोर नकली बेखौथ' जों पाब्लिकआसो मिथिगोन नालाय बेनिखायनो आसली नकलीनि डिफारेन्सखौ जों गाव माने डिफाइन खालामनांगोन जों नायबिजिरनांगोन आरो दा बाथ्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा बेबायदि मानो फान एन्सार होयो आथिखालाव बेखौथ' आं मिथिया नाथाय बे बाथ्राया सैथो जोङो खौसे जागोन होननानै सानदोंमोन गेजेर बिदि नांदोंमोन आरो जे UPPL BPF खौसे जानानै इलेक्सनखौ गेलेमारसिगोन नाथाय बेयो जाबाय साल खुन्थानि रोदा नागिरनाय ना मा होनो बर' फोन खथायाव बिदै गला ना मा होनना बुङो माने दाबखानि एम्फौ ना मा होनना बुङो स' बायदिसिना बेबायदि टाइपनि वार्ड दंसै ना बर' अनला खारियाव आगान थायो ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा बायदिसिना बेबायदि जायफोरा बे आं बुंनायफोरा गासिबो गोरोबजोबनाय नङा स' मायबा गोरोबहैदो आरो माने जेबो भेलु गैला आरो ना खुगानि भेलु दङ ना खौसेथिनि भेलु दङ ना खौसेथिया माबा ओंथि दं बर' जाति आथिखालाव ना फिउचाराव जि जेंना जानो थांगासिनो दङ बै जेंनाफोरनि फारसे माबा मोनसे साननाय हनाय दङ जेबो गैला आरो गासैबो माने गावबा गाव आदा बुगाव बेबायदि लाइनाव थांगासिनो आरो बेखौनो होनना बुङो पलिटिक्स राजनितियाव थांनायनि उनाव बै जे मोनसे समाव जों मोनसे बाथ्रा खोनादोंमोन ना लंकाव थाङोबा बयबो राबन जायोना बेबायदियानो जाहैदों आरो बाथ्राया बेनिखायनो नोंथांमोना दिनै आसली आरो नकली डेफिनेसनबो खोनाबाय आरो ना आरो गाबोन सबनिया निश्चय UPPLनि बा खाम्फा बिथांमोननिफ्राय बा सोरनिफ्रायबा बेबायदि फैलायगोन बेबायदिनो फैगासिनो थागोन आरो ना सासे बायदिसिना बुंनाय स' नोंथांमोना बुंदो बेवहाय जों मा डिसिसन लानांगो आरो बिथाङा मानो बेबायदि बुंखो आसली नकली आरो खौसे जानो थाखाय जाबायदि सावरायदोंमोन जाबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा जाबायदि नाजादोंमोन बै नाजानायखौ ओरैबायदि माने खुगाजों सुफुंनानै बिरफुंहोजोब्बाय होननानै आं बुंगोन आरो
नाथाय जोङो बर्तमानाव बेबायदि जाबाय थादों थिग दं नाथाय फिउचाराव जों खौसे जाथारनांगोन दै जुदि खौसे जाथाराबा जों गोबां बिथिङाव थैबाय जोंनि फरायसालिया थैजोबनायनि लामायाव जोंनि मिडियामा थ्रेट अबस्थायाव खैफोद जोंनि बर' मिडियामनि बाथ्रा बुंनो थाङोबाथ' गोबां जेंना दङ खुगावथ' बुङो थिगानो नाथाय जोंनिया मेन लिडारफोरनि गथ'फोरानो बर' मिडियाम फरायनाय नङा आरो नङा होमबा स' मिडियामनि बाथ्रा बुंनो थाङोबा एसे माने बोरैबायानो नाङा बुंजाया आरो बे मोनसेखौ माने बुंबा माने बहुत बाथ्रा जायो स' जियानो जाया माने मोनसे खैफोद फैनो थांगासिनो दङ मा जोंनिया स्कुला थैनो हागौ जोङो माखासे बिथिङै डिप्राइभ जानो थांगासिनो दङ होनना बुंना लानो हायो जोंनि मोननांगौ बुस्थुखौ जों खोमाना लांनो हायो जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथायाव जेसेबां माने बिथिं दंमोन दफा दंमोन बै समस्याफोरखौ सरकारा सुफुङोना सुफुङा बेबो मोनसे जोबोद गिदिर डाउटफुल जानानै थाबाय स' गोबां आरो गोबां जेंना दं फिउचाराव बै जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो स्ट्रं खौसेथि जानो थानांगोन अब्लासो जों दावहा नांफिननो हागोन दिनै जायफोर पलिटिकेल लिडारखौ नोंथांमोना दं बै पलिटिकेल लिडारफ्रा दिनै दं गाबोन गैया नाथाय जों रायजो राजाया फिन गोदानै लिडार क्रिएट खालामनानै फिउचार बर' जातिखौथ' गायसनलांनांगोन फोथांलांनांगोन नङा होमबा बिनिखायनो जों दिनैनि थासारियाव जा नुदों बेथ' सोलिलांसिगोन खै बोसोर मानिनाव बे फुल स्टप जासिगोन आरो जों जुदि फिउचाराव जुदि खौसे जानायनि लामाखौ जों जुदि दानो क्रिएट खालामाबा जों ओरैबायदि मोनसे कन्डिसन क्रिएट खालामनो हानांगोन जे बर्तमान स्टेजाव जाबायदि जों खौसेथि गैयिनि थाखाय खहा जादों मा खहा जादों बेखौ जों मोगथाङाव लाबोना होफैनो हानांगोन मोगथाङाव अब्लासो बै जि पलिटिकेल जि खैसार जों गावनि गेजेराव राजनिति जि माने बरबादि सोलिबाय थादों बेखौ अब्लासो जों बुजिगोन पलिटिक्सखौ जों एकदम बिराद अमृत बादि लायो आथिखालाव बर' जातिया ना अमृत पलिटिक्सनि अमृतखौ जानानै माने बिराद गोथाव मोनबाय थादों आरो दा माने गावखौनो अमर बायदि मोनबाय थादों आरो नाथाय बै अमरा बारा गोबावनि अमर नङा बै अमृतआ दसे समनिसो अमृत बेनिखायनो फिउचाराव जों खैफोद जि फैनो थांबाय दं बेखौ जों साफ्रोम मानसिया मिथिनांगोन बुजिनांगोन बेनि सम जाबाय बुजिनो नाजानायनि सम जाबाय लिडारफोराथ' माब्लाबा खौसेथि जाखाया नाथाय फिउचाराव जोङो माबा मोनसे मावनांगोन बै लिडारफोरा थाबाय थाया जों माबा मोनसे मावनांगोन जों खौसेथि जानो नाजानांगोन आरो आंनि बुंनाया बेनिखायनो नकलि खाम्फा आसलि खाम्फा नकलि हाग्रामा आसलि हाग्रामा बा आसलि नकलि सोरबा जि बुङा मानो बे गासैबो मोनसे समाव थानाय नङा बे गासैबो ओंथि गैयै जागोन बुजिनांगोन जों पाब्लिकआ आं बार बे बाथ्रा बुंदों पाब्लिकआ बुजिनांगोन आङो इंगितजों गोबां बाथ्रा बुंनो नाजादों बुंजोबाखै नोंथाङा थारैनो बुजिदों এনে মুখেদি এই মোবাইলত এনেকুৱা টিভিত কৈ থাকিলে নহ'ব আহক কথা পাতিম বহি পেলাই হেমাহি মই কৰা নাই ইহঁতেই কৰিছে মই কৈছে আপুনি চিপৰ কাৰণে আপুনি দাবিদা হৈ আছে কোন খাম্পা আচল খাম্পা না অৰিজিনেল খাম্পা বুলি ক'লে এই মানুহটো এই কথা কোৱা সময়ত মানুহটো এই খালা কগলছ পিন্ধিছিল না নাই যেতিয়া কথা কৈছে এইবিলাক কথা এই সময়ত চশমা পিন্ধিছিল না নাই খাম্পায়ে পিন্ধিছে না পিন্ধা নাই খালা চশমা পিন্ধিছিল না নাই খাম্পায়ে সেইদিনা যে আপোনালোকে কিবা পিন্ধা নাছিল নেকটাই পিন্ধিছিল না নাই পিন্ধা নাছিল গছলা কোট পিন্ধিছিল না নাই পিন্ধা নাই তেতিয়াহ'লে এইটো অৰিজিনেল খাম্পা নহয় নকল খাম্পা আচল খাম্পাটো গগলছ থাকিব অৰিজিনেল খাম্পা হয় সেইটো খালা চশমা পিন্ধিব নেকটাই পিন্ধিব গছলা কোট থাকিব লাগে তেতিয়াহে অৰিজিনেল খাম্পা এই স্পৰ্টিং গেঞ্জি পিন্ধি পেলাই যদি কোনোবাই কৈছে এইটো খাম্পা নহয় অৰিজিনেল খাম্পা নহয়